बर'नि सासे मस्ट पपुलार एक्टर बिथांनि बिमाया दिनै रुंसारि जाबाय। गोबाङा बे आपडेटखौ मोनबाय, गोबाङा मोनाखै। नाथाय बे सोर खौरांखौ फैगासिनो दं। बिनि सिगां दिनैहाय United forum of ex NDFB आफादनिफ्राय मानो दासान्दि जथुमा नुबाय थादों, बिथांमोननि थांखि बा रहस्यआ मा, नोंथांमोननो बेखौहाय मानगोनां बिथां सारनिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो, बानस' सारनिफ्राय। बिनि उनाव सोर एक्टरनि बिमाया रुंसारि जादों, आं आपडेट होगासिनो दं। समान दाब दाब जायगायाव मिथिं लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों, बेनि उद्देस्स'आ मा? इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया दिनै गुबुन गुबुन जिल्ला एबा गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो मिटिं लाबाय थानाय जादों। बे नंगौ सैथो बाथ्रा। जाहोनानो जाहैबाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जोङो गोरा गोख्रोङै जोङो खालामनो जों हास्थायगासिनो दङ। ओरैनो जों दुरबल नंखाया, जों गोरा गोख्रोंखा आरो जोंहा जिखिनि माने बोलोफोर दङ, बेखौ जोङो बांनायनिफ्राय बांहोनो नागिरदों। खार'नानो जाहैबाय जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जाहोनफोर दङ। जोङो गोलाव सम जों संग्राम खालामबोबाय, हारिनि गोबां जोङो सुबुंफोरखौ जोंनि संग्रामाव जों बाहागो लाहोबाय। जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बर' हानि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय गावनि आगोमा थै जिउखौ जिहेथु बावबोबाय, बिथांमोननि सायाव नायफिननानै, जोंहा जारिमिननि सायाव नायफाफिननानै जोंहा खामानि मावनांगौनि थाखाय गोबांथार बिबान दङ दिनैबो। खारन जोङो 2020 मायथाइयाव, मायथाइनि 27 जानुवारियाव जों लुबैयि सुक्तिखौ खालामनांनायनि उनावबो उनाव जोङो डिसबेन्ड जाखांनानै जोंहा खामानिफ्रा बांदों आरो बेवहाय जोङो डेम'क्रेटिक मोनसे प्लेटफर्म हिसाबै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों दानानै लादों आरो बिब्दिहै जों बेखौ बांसिननिख्रुइ बांसिन गोरा गोख्रों खालामनो थाखाय जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव बेबायदि सावरायमेलखौ लानाय जादों। फैबाय थानाय समाव नोंथांमोननिफ्राय मा मा थांखि लादों? दिनै जोङो जोंनि थांखि हिसाबै बुङोब्ला जोङो मानसिनि मोजांनि थाखाय जौगानाय आरो हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांनायनि थाखाय खामानि मावनो बेहा जोंहा थांखि दंखायो। आरो समाजाव नुजानाय गासै माने गाज्रि जाय गाज्रि माने समाजनि आखुथायफोरा समाजाव थाफायोब्ला जोङो हारि हिसाबै लोरबां जागोन, मानसि हिसाबै लोरबां जागोन, बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावदों। जेरै उदालगुरियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया गान्जानि सायाव, ड्राग्सनि सायाव, चाइल्ड मेरेजनि एगेन्स्टआव आरो पिकनिक स्पटफोराव जायफोराव जोंनि सात्रफोरा, जायफोरा जोंनि भबिसतनि इन्जिनियार, डक्टर, बिथांमोन बायदि सात्रफोरा थांनानै जोमाय लोंनानै गावनि केरियारखौ होसोनांगौआव उनफाफिनना थानायखौ नुनानै गोबांथार खामानि मावदों। थ' बेबायदिनो जोङो गोबांथार थांखिफोरखौ लानानै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेफोरनो दिनै जोंनि खामानि। आरो जोङो थारैनो जोंनि जि जेंनामोन, जायहा माने एग्रिमेन्टनि गेजेरजों, एकर्डनि गेजेरजों जोबनानै फैनांगौमोन, दिनै बियो जोंहा जोबाखैमोन। जोंनि एनडिएफबिनि गोबांथार जेंनाफोर दिनै गोबाङा गासैबो मोनथिखागौ। जोंहा केस उइद्र' जायाखैमोन, जेलाव थानायफ्रा उदां जायाखैमोन। जोंनि जेसेबांखिनि क्लसफोर दङ, जोंनि जेसेबांखिनि जेंनाफोर दङ, बिनि सायाव जोङो 100% day and night focus खालामनानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया खामानि मावबाय थादों आरो खोब पजिटिभलि माने मोनसे लामाजों आवगायगासिनो दङ। जोंनि गासैबो जेंनाफोरा जोबनानै फैगोन आसा खालामदों। जाय दैदेनगिरिफोरा दिनै जोंखौ सहाय खालामबाय थादों गभर्नमेन्टआव थानानै, बेफोरखौ जोङो टाइम बाव जोङो नामजों लोगोसे हारिनि गेजेराव जोङो डिक्लेयार खालामगोन। बेखौ जोंहा सिन्थायाव जोंनाव दंसै। आरो फैबाय थानाय समफ्राव जोंखौ सोर सहाय खालामदों, सोर क्रेडिट लादों, सोर थगायदों, सोर गाथेनानै दोनदों, बेखौ जों समाव फोरमायगासिनो दङ। खिन्थु जोंनि जि जेंना, बियो दिनै सुस्राजानायनि लामायाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि नाजानायाव। निसिमा हिसाबै एक्स एनडिएफबि नि जेनाखि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि माबाफोरा, सोद्रोमाफोर बा सुबुंफोरा माबायदि खौसेयै दं बर्थमान? आं दिनै बेयाव हांख्रायनानै लिंहरजादों, बेयाव बाहागो लाफैनानै आं जोबोद मोजां मोनदों। दिनै जों जि हलाव जों मिटिं जिरायदों, बेयाव सियारा आबुं जादों आरो थोआखै, बाहेरायावबो जिरायनो गोनां जादों। बेजों जों फोरमान जायो, बे सावगारिया रोखायै फोरमायदों जे निसिमा हिसाबै बारग' एनडिएफबिफोरा गोरा गोख्रोङै खौसेयै दङ, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिजोंनो गोरा गोख्रोङै दङ होननानै आङो फोरमायनो हास्थायो। खौरांखौ नोंथांमोना मोननो हाबाय, सैथोआ मामोन बिथां बिबानस' सारनिफ्राय। जिखुनु जा दा बर'नि मस्ट पपुलार, बयजोंबो अनसायजाग्रा, बिथाङा जेबो पलिटिकेल पार्टिजों गैया दासिमाव जों मिथिनायावबो, मानगोनां मेन्देला ब्रह्म सारनि आंगो बिमाया दिनै रुंसारि जाबाय। खौरां गोसारगासिनो दङ। आंबो बे आपडेटखौ नोंथांमोननो होनाय जाबाय। सुंद'यैब्लाबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि थांखिया मा मार, बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनदों। बेनि थाखाय नोंथांमोना गावबा गाव बिबुंथिखौबो दायो नायजोबनायफ्रा होनो हागोन। लाभ you.